हैद मेहेर बे फाग्ला बिदिजों जायो नामाब्रा बैसागुनि दाउ खौवौआबो गाबजेनखाबायानो नै आयौ बैसागु बोथोर सफैथारनोसैलै सयथिबो सालाखौनि एबार बैसागुआव लागावनांगौलै फुरा रंजागोन आंथ' आरोबा बाजैमोननावबो थांनांगौ बाजैनि गोदै गोदै संनाय माइब्रानि रोसि बरिया नांखागोन दे आंनाबो बिबाजैया दा न'आव थानायमोनबाना बरिया बानायसिगौमोन गैया आदानि थाखायनो सेस बरबाद बिनिफ्राय आंनि हाथरखि थानायमोनबाबो जेबो खोथायानो गैलामोन अब्लाथ' बोथोराबो माला सफैथारोलैना दसेनो फैयो दसेनो थाङो बायदिसो मोनखायो आंथ' ओमफ्राय आंनि बिमायासो मा जाखो बैसागु बोथोराबो सफैलायबावनोसैसो थेवबो जेबो खबर गैलालै बिमायाखि सोरबा बिदि जायो नालाय गावनि फिसाखौनो एसेबो गोसोखांला नामा बेलाय जारलासो जागोनलै आंहाथ' हारसिं जिबनसो जाबायलै ओरैबो हारसिं आङो डाबलखौनो जानो सानखाला साननायालाय मालायफोरखौ नुयोबा थेवबो गोसोआ बोरैबा नांखांलै एबार बैसागु बोथोरावथ' रासिन बोरैबा नांसिगोन ना आरे आंनि साइकेल खाथियाव आरो सोर मा दोनखो गारिखौलाय ओइ हेलौ ओइ मिस्टार होंगार बिनिफ्राय गारिया हाथाय मा सिस्टार आरे मेहेर नों हेलेना नों आयु दिनैसो लोगो मोनबायलै माथो नोंखौ हो माथो फनबो गैला खबरबो गैला मा जाखो नोंलाय आजिखालि ओइ आजिखालि मेरा बहा थायो आरो माथो बुंबावनो दे एसे नुबाय माथो नोंखौबो आंथ' अरा नोंलाय माथो जाखो माथो सिरिलै मा बावनायालाय नोंबो बावबाय नामा आंखौ ओइ मिस कार्टुन सानानै बावबाय नामा आंखौलाय नंगौना नोंखौथ' हले दिनै एकदमबारे कार्टुन नुखादोंलै गावहासो फुथुलि बायदि एकदमबारे दाफबजोबनानै फैखाबाय फुथुलि वाव नाइस नेम फुथुलि आंखौ बिदिबा नों फुथुलिखौनो होनदो माब्लाबा जागोन दे फुथुलि बिदिबा औ देनां फिसाफोरनि नामखौ फुथुलि दोनसैलै ने आंहा खोथाया बे एकदम डाइरेक्ट बिदियावसो थांबाय नामा बिदिबा जुलिखौलाय मालाथो लागोन बैसागुआव लादो सोरबा फसायनाय दंबा नंगौ नामा मोनबालाय लागौमोनलै दा जुदि खालियानो गैगोना गैया बेबा आंनि थाखाय पस्ट खालि नोंसोर बायदिया जुदि पस्ट खालि गैया होनना बुङोबा ना बोरैबा नांखांबाय थारो आंखौ या नंगौब्रा आजिखालि मोननोनो थाङा मा सानदों नोंलाय ओइ हेलिना नोंनि थाखाय गैया होननो बुंनोनो हाखाया नोङो मिथिबाय मेल्ला एभेलेबेल थाखागोन नोंनालाय मानो थाया जानोब्रा जोंफोरखौसो नायसनलायलाङा रावबो दाना आजिखालि इस बा थागोनलै अबावबा मायबा नायसना नोंखौ आच्छा नायसनमाराब्रा एकदमबारे सेंग्राबाबो दाना सेंग्राखौनो नुला नामालै आंखौ नुयोलै मानो नुवा जानो दे ओमफ्राय बबाहाय नोंलाय बबेहाय फैयामोन फन खालामब्रा आसोल गावहा फनखौनो खालामा माथो आंजों मा रायलायनो बाथारो नामा नोंलाय ओरैनोबाबो आं खनसे खालामबाय थाबा नों हमाखै नालाय बेखायनो हराखैमोन आं सम गैयालै आसलि समानो मोनथ'थाराबा आङो आरो बेबायदि रायलायनो न'आवनो बेस्थ' जानानै थायो आङो लोगोफोरजों बेस्थ' जानानै थायो बा सिख्लाफोरनि थाखाय मानो सम गैया जानो नोंनावलाय बिदिबा मोनगोन नों आसोल नोंलाय नों मा खामानियावथ' फैयामोन खामानियालाय आंनि आब'नि थाखायसो फैदोंमोन आं एसेनो ओमफ्राय मोजां नांदों दे नोंथ' खमसे खम दिनै आंजों मोजां रायलायदों नङाबाथ' नों आंजों नांलायनायल'खामोन एटिटिउडआनो बबावलाय आरो नांलायबाय थानोब्रा नांलायबाय थानानैलाय माथो मोननो नङा होमबा दासो बुजिरोंदों नोङो नांलायनानै जेबो मुलाम्फाबो गैखाया आसोल नोंबा मा आंबा मा नङा होमबा जिउआवलाय आरो माथो दान्दिसेनिल'खा मिलि जुलि थानांगौलै सबबो बेखायनो आजिखालि नांलायनोबो बाग्रा जाबाय आं थुदो होमबालाय बेहायलाय मानोथो जिरायनानै रायलायबाय थानो ओइयाव साहा दखानाव साहा लोंहैनोसै खथ्थ' गोथाव मालफुवाजों बे सानैयो रे नों लोंहोगोन ओमफ्राय नों लोङोबालाय लोंहैनोसै दे जागोन दे आं लोंहोगोन थुदो आयै बहाथो थाङामोन नोङो थांदों आङो बे थुनथुलि मोननाव मा बुंदों थुनथुलि मोननाव थांदों औ थांदों आङो थांनानै एसे रायना फैबाय आङो मोजां बुजायनानैबो फैखाबाय दे मा होनदों आयै रायनानै बुजायनानै नाथाय मानो नों मानो बेफोरबायदि जानला मानला खालामनानै फैखो ओमफ्रायो मा दायनि थाखाय नों थुनथुलिखौ बेबायदि खालामखो आयै आंनि गोसो आरो आं बेफोरबायदि खालामाबा नोंखौ बियो बरबाद खालामगोन आबा आंखौ बरबाद खालामनो नाथाय मानो थुनथुलियालाय मा खालामदोंखाय मा खालामाखै सब गासिबो खालामजोबदों बियो दाथ'नो माथो फिसाइजों गैला बेखायनो दा नोंनि उन खारफानानै नोंखौ बेफोरबायदि गावनि अननायाव फासायनो सानबावदों गोदोहायबा नोंजों हाबा जानो थाखाय राजियानो गैयामोन बियो आरो आंबो मिथिगौ नोंबो बेखौ बिराद दिवाना बायदि मोजां मोनो ने गासिबो गोरोन्थि आयै नों मा जानला मानला बखिलाबायखो दे मानो बेबायदि बुजिलाबायखो गोरोन्थिनो नों दानो थफिन थुनथुलिखौ नों निमाहा बियै जानला मानला बिदि मालायनाव थाङो नामा आयै लासिं सिंनो आं मानो थांनो जि नंगौ नालाय नंगौ बेहायलाय आंहा मा बुंनांगौ दङ बेफोरबायदिखौ साबधान होखाबोनांगौहाय वार्निंनो नङाबोला बिसोरो बारगोन देनांहाय आंनि फिसाखौसो बरबाद खालामजोबगोन आरो आं नोंनि बिमा
आंहा बुंनो मोन्थाय दं आंनि फिसाया माबा गाज्रि लामायाव थाङोब्ला बेखौ होबथानो नैबे नोमानाव पावार दङ। बाथ्राया बुंबानो जायालै आयै अनेक खोथा थायो नोंलाय मा बुजि मोनजोबनो देनाय गासैबो खोथाखौनो नों सा साज्रां बिदि बुजिनानै रायलाबायहैबा जागोन नामा औ सिगाङाव प्रब्लेम दंमोन नाथाय दायो थुनथुलिजों आंजों एसे मोजां लोगोसोथ' आयै एसेबां मोजां लोगो जाबाय जोङो आरो नों बेखौनो गोरोन्थि बुजिलाबायना बिदि रायहैलाबायबाय मा सानगोन बे देनाय मा साननो जि साननांगौ दा मोजांखौनो सानसिगोन बियो दासो बुजिसिगोन बियो मालायनि फिसालाखौ बमब्रायनो सानदोंमोन नामा आरो आबा नोंबो बे हिनजावनिफ्राय गोजानाव थाखा नङाबादि मा मुहिनि होगोन माब्ला नोंखौ बमब्रायनो नाजागोन बियो फात्ताबो मोननाय नङा गासिबो नोंनि जानला मोनला साननाय बेफोरबायदि जेबो नङा थुनथुलिया आरो एथ' गाज्रि गोसोनि नङा बियो गाज्रि गोसोनि नङा ना माया बेखायनो नोंबो बेजों सिथाबनो बाबथा बाबथा बेरायो बहाबा हाथाय मानि बेरायनो लाङो नोङो आं मिन्थिगौ नों थुनथुलिजोंनो बेरायहैबाय थायो दिनैनिफ्राय गोसोआव ला बेजों जेसे हायो गोजान जा आरो बेजों रायलायनोनो नाङा मानो रायलायो नोंलाय जाय मानसिया गाज्रियानो नङा बेजों मानो आं रायलायालासे थानो दे आंनि लोगो बियो नोंहाबो जि बुंनांगौ ना आंखौ बुंब्रायो गुबुनखौलाय मानो बुङो दे गुबुनखौ बुंनो नाङा ना मालायनि फिसाखौ बिदि रायलाबायबा जागोन नामा गुबुननि फिसाखौ आरो बिमाखौनो बुंना फैबावबाय आङो माथो जानो एबारसो बुजिसिगोन बिसोरो आंनि फिसालाखौबाथाय जानला मानला दा खालामथोंहाय बिसोरो गोदाव सोराव खालामनो साननाङा औ आं बिहामजो हास्थायबाय थायो नोंनिफ्राय मिन्थिबाय बिहामजो लाबोजानोबो लुगैयो आङो नाथाय बे खानाय थंब्रे थुनथुलिखौ नङा गुबुनखौ बे थङालिखौ नङा माब्लाबाबो नङा मिन्थिबाय सिगाङाव नों जेखौ गोसो थोयो जायखौ मोजां मोनो बेखौनो लाबाबो जेबो नङामोन आंनि थाखाय मिन्थिगौना आबा एक्सेप्ट खालामगौमोन आङो नाथाय बेबायदि थङालिखौ ना आंनो नांथारा आइलै नों मानो बिदि दे थोद मा खालामब्रबनानै फैखो नोङो दाना आंखौसो गाज्रि मोनबाय थासिगोन ना बे गाज्रि मोननाय मोनैनि खोथा नङा नोंनि फिउचारनि खोथा दं गोसोथोनबा मोजां सिख्लाखौ गोसोथो मिन्थिबाय गथ' अबाव आल्थुक फाल्थुकखौ नोजोर दाहोआबा जानला मानला आरो दाबो खुगायानो खेमसि बायदि खाहाय बियो मा सानदों नोंलाय बिमाबो फिसाबो दायखौ मानिनानै लाबावा नङाल' होनबावो नोंनाबालाय मोजां जादोंखाय जानला मानला रायहैनाया आं नोंखौ गाज्रि मोनबायलै आयै बेफोरबायदि खालामगोन आसा गैथारामोन आं नोंखौ दाना आंखौ मा साननांगौ दे थुनथुलिया खम गाज्रि मोनबाय थाबाय बियो जानला मानला खालामब्रबना फैलै आयै नों बेफोरबायदि मानो खालामनांगौ दे थाङाबा थां नाथाया बेनाव नङा मिन्थिबाय आरो बेजों रायलायनो सेसथाबो दाखालामैसै नोङो आयौ नुदोंना दाबो बिमानि खोथाखौ इगनर मारिनानै बेखौसो सानबाय थाबावबाय बियो नंमारगौ नों बेखौनो दाबो गोसो थोमारो मागोन आङो होसो थांथारदोंहाय दिनै बुंनो मोनबाय स्रा जाबाय नङाबाथ' आयै आंनि फिसालायाथ' मा बरबादानो खावसे जाखाबायानो मोजां मोनबाबो बे अखाफोर बायदिखौ मोजांमोन आबा नंखाय बाखाय बे थङालि बाङालि सिख्लाखौ नङा सिख्लाबो नंबावा बे हिनजावखौ आसरित नुबायना हाबा जाखांनानैबाबो माबायदि सेंग्रा मानसिखौ रायलायबाय थायो गुलि खालामबाय थायो बिदिनो बमरायसिगौमोन आरो आंनि फिसाखौ आबा जे हायो आं लनखौनो लाबाय आयै नों थारैनो आंनि थाखाय बेबस्था खालाममारबाय मानो खालामा जानो दे आबा आंनि आबाया गावनि थांखिनि थाखाय माबा मोनसे खालामनो सानदों अब्ला आङो जा हायोथ' हेफाजाबथ' होखानांगोन ना नोंखौ जेसे हायो आङो हानायमानि फोरोंनो नाजाबाय आरो दा नोंनि बिजनेसावबो आङो नोंखौ जेब्लायबो नोंजों लोगोसेयैनो थाफाखागोन आबा थेंक इउ स' माच आयै थारैनो नों आंखौ जोबोद अनमारो अननायालाय अनो आबा अब्लाबो अननायजों लोगोसे नोंबो नोंनि थांखिखौ मोजाङैनो जाफुंहोनांगोन नङाबा आरो आयै नायल' आङो ओरैबायदि बिजनेस सुरु खालामगोन ना सानसे ओमफ्राय आंबो आंनि बिजनेसाव साक्सेस जानानै देखायगोन माथो बिदिसो जाखानांगौ दा बिमाखौबोथ' देनां नायनांगोन ना नोंनि नोमफाया दंनायमोनबालाय जों बेफोरबायदि खस्थ'खौनो नुनांनाय नङामोन आयै आङो ना सानसे बे खस्थ'खौ फोजोबगोन दे जोंनि जिउआवबो जेबो फैसा थाखानि मानिबा जेबो आंखाल जानाय नङा आं मोजाङैनो मोजां आंनि बिजनेसखौ स्टार्ट खालामनानै एकदम जौगानो नाजागोन नाजालांबाय थादे आबा अबावलाय आरो खेबसेनो गिदिरै जानो नङा होमबा साननायालाय लासैसो सुरु जालांखागोन दा उनावसो गिदिर जालांगोन वाव आंनि बिजनेसनि थाखाय फाइनालि आं मोनमारबाय दे फैसाखौ एबाराव आङो मोजां मोनसे खामानियाव लगायनानै फैसाखौ बेबायदिनो माबा खालामलांसै आरोना स्टार्टिं खालामलांसै बा नाथायबा मोनसे खोथा आंबो नोंखौ नोंनि बे खामानियाव जोबोद थुलुंगा होनोसो नागिरदों नोंखौ मददबो जा हायो होबाय आङो नाथायबा नोंबो बे फैसाखौ मोनसे मोजां खामानियावसो लगायनांगोन आबा नङाबालाय आल्थुक फाल्थुकाव मालाबाबो दाबाहायदे आबा दे ओरैबो जाया जागोन नङाबा बेखौबा लनसो लानाय आं खुनुरुखुमनो जागोन आयै आं आल्थुक फाल्थुक खामानियाव लगाया दे मोनसे मोजां खामानियावनो लगायगोन दे आबा आंबो नोंखौ फोथायखायो अब्ला आयै नों थाथ' दे आबा ओमफ्राय नै नों सानखाबाय दा मा खालाममारगोन नोङो
खालामनाया आयै बेखौनो सानबाय दङ आङो दिनैहाय फिक्स खालामनोसै दे मोजाङै सानखा आबा थान्दा दिमाखै जानला मोनला हाखु दाखु गरमजों बेफोरबायदि माबानो लानाङा नोङो मिथिबाय जानला मोनला नों बेयाव बाहायगोन होनना फैसाया बोरैबा जोबलांगोन मोनसे थि खामानि सायख'नानै बे खामानियावनो लगाय नोङो अके आयै दे जागोन एबारथ' ना आंनि बिजनेसाबो स्टार्ट जाखासिगोन ओमफ्रायथ' बिनिफ्राय उरायनाखौबो देनां ना फुरा गासिबो थिग जाजोबबा हाबा लानो हासिगोन आङो लाइफआव सेट जाग्रोनि ओमफ्राय उनाव बाखिखौ नायनोसै दसे उनाव खिन्थाहरगोन आं उरायनानै आइया जे आं बिजनेस खालामनो थाखाय फैसा बिदोंमोन ना आं आइनाव बेखौ मोनबाय होननानै खम खुसि जागोन बिबो जायख्लं गोदान खामानियाव आगान होनो थांगासिनो गासिबो थिग जागोन होननानै आंबो आसा खालामबायलै गथ'आ खम खुसि दिनै गावनि मोनसे सिमांखौ जाफुंहोनो हासिगोननि आबा मिजिंफोरालाय आंनाबो गोबां दङ बिदि खालामगोन बायदि खालामगोन होननानै नाथाय दे जाफुंनायखौबो नेनानै थानोसै आङो नुबायना बिफा दिनै आङो जेन थेन खस्थ' मस्थ'यैबाबो गथ'नि साननायखौ जाफुंहोनो थाखाय फैसानि जगारबो खालामबाय आरो आंहा फोथायनाय दंखायो आंनि आबानि सायाव जोंनि फिसालानि सायाव नाहरदोंना नों बिफा गोजौनिफ्रायनो आं नोंनि फिसाखौ फोरोंनायाव जोंनि फिसाखौ फोरोंनायाव जेबो खमि दोनाखै हानाय मानि आं नाजागासिनो जुजिगासिनो समजों लोगोसे गासैबो दुखुफोरखौ बावगारनानै आं आवगायनोथ' सानदों आवगायबायानो थेवबो नोंनि खमियाथ' जेब्लायबो थाबाय थाखागोन अब्लाबो आं दिनै जोबोर खुसि आंनि फिसाया मोजां लामायाव आगान सुरनो थांगासिनो आरोलाय मा नांबावगौ दे नङाबादि जिउआव आं मा खालामनानै जागोन एकदम सिन्थासो नाङो फिसालाया माबा मोनसे खालामनो हाबानो जेन थेन सोलिनो आन्था जाबाय दे रावनावबो फैसाबो बिनानै मोना बहायथ' आरो न'नि मानसिनिफ्रायबो मोनबाय थानो दे गाव गाव जानाय थानाय लोंनाय गाव गावनि गाननाय जोमनायफोरखौनो बेसेबां खस्थ' जायो रावबो खामायग्रा गैयाबा न'आव थानो थाखाय न'ल' गोजा थाबाबो जायाहाय जिउआव सोलिनो आन्था माबा मोनसे राहा थाथारनांगौ जेरै दा आंहा गासिबो आसायानो फिसालाजों दङ अरे हगार आंखौ आं बुंबायना हगार सोर नोंलाय सोर नोङो नोमाया बोरो बहा थांखो बियो आंनि फैसा लानानै खारदों बियो मा आंनि आइ आं आंनि लोगोखौसो लोगो हमफैदों नोंहा आंनि आइनि थाखाय आंखौसो खानो मोनबाय ओइ बुंखादों आं हगार आंखौ गोख्रै नङाबा खोथाया मुस्किलसो जागोन खोन्थाग्रो नोमा माइया बहा गोख्रै आंनो बिनि एड्रेस हर बेखौ आं नागिरबाबो मोनाखै मानसिखौनो आंनो मोनथिया भाइ बहा थांखो आइया बेसेबा गोबावनिफ्राय गोमानानै दं नोंहा आंखौ खामालाय मा जानो दे फैसा थगाय जाग्रा फिसाला जानानै नों मोनथिया जागोन नोंखौ फल' खालामगासिनो खामोन आङो ओमफ्राय आंखौ उल्था लाटखायनानै खाना दोनना मा मोनखो नोङो आंनि आइखौथ' मोननाय नङा नों बिब्दि नोंखौबो आं ओरैनो हगाराथ' बिमाखौ मोना नालाय फिसालानिफ्रायनो फैसा जागोन आङो खोथाया हले दा दिगदारसो जागोन नोङो आं बुंखादों मोजां बुंनायावनो हगार हाजार नों आंखौ बुबाबो माबाबाबो आइनि फोथाखौ मोनथिखानाय नङा आं मोनथिखाया आंनो मोनथिया मोनथिगौ नोङो बेखायनो गोख्रै खोन्था आं बुंदों नोंनि आइ माइया बहा आं मोनथिया मालायबा बहा दङ बे आइनि दाहारनि थाखायनो आंखौ मानसिफ्रा फल' खालामनानै आंखौ जानला मानला खालामग्रा जाबायलै एकदमबारे सोरनिफ्राय फैसा जायो बे आइया दा नुदोंना आंखौसो माबायदि हमनानै उल्था लाटखायखो बेबायदि बिमाखौथ' ना मालायखौ साला असान्थि खालामनानै गावहाबा बहा रंजानानै दंहैयो बे आइया खम नङा नोंसोर बिमा फिसाला बिराद मानसिनिफ्राय फैसा दाहार दं नोंस्रा नोंमायाथ' बेखायनोथ' साला मोखां दिन्थिनो हायाखै दाबो बे ओइ साला मोसौ साला आंखौ हगार गोख्रैनो आं मिथिया सोरनिफ्राय फैसा लादों लायाखै बेलाय नोंसिनिसो प्रब्लेम आंखौलाय नोंहा गेजेराव मानो लाबोदों बेखौनोथ' नागिरबाबो मोनाखै बेखायनोथ' नोंखौ होसोबाय आङो मोजां जाबाय नोंखौनो मोनबाय एबारथ' फैसाया आंनिया मोनाबा गबावगोन आंनि फैसाखौ फुरा हर अब्लासो नों बिनिफ्राय थांनो मोनगोन आंनावनो फैसा गैयाबा आं बबेनिफ्राय हरगोनलै आं मा मिथिगौ गैया जागोन नों बबेनिफ्राय हरो हर आंनो जायखिया आंनि फैसाखौ नांगौ मादि सानो लक्ष्मणनि बिमा मादैयाबो जानला मोनला सानग्रा जाबायलै आजां गाजांनो आंसो बिनि फिसालाखौ बेफोरबायदि खालामनो थोस आंसो सानफ्लांबाय थाग्रा जाबायलै नङा खोथाखौ बावनो नाजागासिनो आं थेवबो गोसोआव गिदिंगासिनो खर'आव आंनि दायबाथाय जेरैबो दाय लोगो जाबाबो दाय लोगो जायाबाबो दाय आरो जेनेबा फिसालायानो मालाय लोगो जायोबा गोदोथ' प्रब्लेममोन नाथाय दा जोंनि गेजेराव बिदि प्रब्लेमद्राय गैलामोन ना आंबो सानोसोमोन लक्ष्मणा बिराद गाज्रि आरो फाल्थु नाथाय दा नङा थै जानला मोनला खालि जेबो नंला दे अब्लाबो बुंग्राया बुंखासिगोन आरो जायबा बुङो गावसिनानो खुगा रुबायलांगोन मादैयाबो उनाव बुजि मोनगोन बे आं बिनि फिसालाखौ लाबथिना बेरायाना मालाय गावसो फैयो आरो आं माना खालामखाबायानो अब्लाबो मानियाबा मालाय उनि
ओमफ्रायथ' आं गोसोथोआखैना आंना दाया बेल' जे आंहा जुलि जाना आंनि जुलिया बारा मोजां सोलियासै आरोना दा बेखौनो लानानै जे आंखौ गाज्रि सानसिगोन आरोखि सानबालाय मा गावसिनिल'सो आंनिलाय मा जानोलै थुनथुलि अब्लाबो बुंजानांगौआलाय बुंजाखासिगोन खोनासंनो हाथावैखौलाय आङो उल्था डाइरेक्ट रिप्लाय होखायोना थुनथुलि आयु लाजिया फांजिया माबायदि गसंफैलायखो आंनि सेराव लाजिया फांजियाबाबो गसंफैबाय आरोलै गसंनांगौ नालाय गसंफैबाय नाथाय मा खि मोनजाफैदों नों बेयाव मुगै सुगै मालायनि खिखौलाय जानो दरखार गैया आंहालाय मा दरखार आङो खामानि नालाय खामानियावसो फैदों नोंहालाय आरो थुनथुलिजों मा खामानि दंबावो हो मालाय मानसियाथ' मालाय मानसि दे जाखाबायानो मालाय थेवबोनि बेहाय जेबो जायगा गैया नों जेरैबायदि फैदोंना बिथिंनो थांफिनदो नोङो लामा आन्दायबायदोंबा बे नोंनि आसलि जायगा नङा नाथ' आं लामा आन्दायदों नाथ' आङो बेहाय नोंजों मोजां रायलायनो फैदों जास्ट एकदम डाइरेक्ट खोथा बुंनो फैदों आङो मा खोथा बाखि दंबावोब्रा नों जे बेयाव फैदों नोंनि थाखायनो बायदिसिना खोथा खोनासंनांगौ जाबाय आं ओरैनोबा रागा जोंखादोंलै 99% दंहैखायो खर'आव रागायानो दालाय आरो सिगांनि बायदिलाय बहा जाबावनो नङा होमबा नोंबो मिलायखाला आंबो मिलायखालाबा अब्लालाय माथो मोनजाफैबावदों नोंलाय बेयावलाय नंनायालाय जेबो नङा नाथाय जोंनि मोजांनि थाखायसो फैदों आं बेयाव नोंनिलाय आरो मा मोजां जाबावबायनोसि नोंखौ आगोल लोगो मोनबाना गोदोहाय बिखाया दुब दुब मोनग्रा जायोमोन आंखौ ओमफ्राय नोंखौ एबार नुयोब्लाना आङो लोगो मोनब्ला दा खाथियाव गसङोब्ला बोरैबाल' मोनग्रा जायो आंखौ थाब बुं आरो गोख्रै ओंखारलां नों बायदि मालाय मानसिजों आं जानला मानला रायलायनो बायोना